सोरगिदिं मोसौ सिखावनि उदखार मोसौ खावनायाव बाहायदों VIP गारि मोसौ खावनो फैनाय सिखावनि गंसे एल्ट' गारि हमनो मोनदों चिरांनि बिजनियाव। बिजनि सुबाइजाराव गामियारिफोरानो हमनो मोनदों मोसौ सिखावनि गंसे एल्ट' गारि। सुबाइजार 2 नं हास्रावबारि गामिनि थागिबि सुजय बर'नि न'आव मोसौ खावनो फैदोंमोन सिखावा। बुधबारखालि मोनानिफ्राय 11:30 रिंगासो समाव सिनाय मोनै सानै दुथांफोरा एल्ट' गारि सिङाव मासे मोसौखौ सोनानै लादोंमोन। नखरनि बिगोमाया मोसौ बाब्राबगासिनो थानायनि सोदोब मोननाय बायजोआव ओंखारनायाव सानै दुथांफोरा एल्ट' गारिखौ नागारनानै खारखोमालाङो। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो जाथायसालियाव सौहैनानै मोसौ सिखावनि AS01 FH3135 नम्बरनि एल्ट' गारिखौ बोखांना लाबोयो पुलिसा। आङो उन्दुदोंसोमोन आरो गलियाव माबाफोर फासिफोर नांदों साननानै आङो गलियाव हाखु दाखु ओंखारदोंमोन। बेहायनो मोसौखौ गारियाव सोगासिनो दंमोन, सोखांबायमोनबो ओमफ्राय स्टार्ट होबायमोनबो। बे समाव गारिया स्टार्ट जायाखै। बेहाय खाथि मोननायाव बिसोर खारदों आरोखि सिखावफ्रा। साबेसेमोन बिसोरो? आं सानै नुदों आरो बेहाय मुलि आरि फाननाय दंमोन। दा बे हिसाबै मुलि फानग्रा सन्देह खालामदों। बेबायदिखौ सन्देह खालामजाया, बेबो 2 नम्बरबो जानो हागौ। आरो डकुमेन्टस मोनदों गारिनि। बेवहाय गारि नाम्बारा जाबाय गुवाहाटि आरो डकुमेन्टसाव मोननाया बरपेटानि। जाथाया खैथासो टाइममोन? जाथाया जादों 11:00 एसे बारबायमोन, 10-15 मिनिट जाबायमोन। गारिया एल्ट्र' बै गारि फिसाया बेबायदि आरोखि। माबैसेसो सोआमोन गारि? मासे दामब्रा गिदिरखौ सोबायमोन। खुनुरुखुम सोदों सोनायालाय, खिन्थु मोसौआ एसे जोब्राबनायाव आं मोनथिदों आरोखि। आं सानदोंमोन जोब्राबबाय थानाय नालाय गलियाव माबा मोनसे जाबाय खोमालै साननानैसो खासि लानानै होसोबोदोंमोन आं। होमबा गारिखौ स्टार्ट होबायमोन, गारिया स्टार्ट जायाखै। मानसिया साहाजों खारदों आरोखि।